ओइ जोंना पुर्निमा मेदामा माबा मोनसे मेदाम घन्टानि मेदाम बियो सोर मेदाम बेलाय पुर्निमायालाय घन्टा मा दं बेनाव हा आगे फिसे बेकग्राउन्ड बेजों रावबो गैया हो सासे हौवा गारबाय सेकेन्ड टाइम आर्मिजों हाबा जाबाय बेजोंबो गारबाय नै दा आरो सोरजों खुलुमबाय लोगोफोर बयखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ थ' लोगोफोर जानानै थांनाय साननै सानथामसोनि सिगाङावहाय जिहेतु जेम्स ब्रादारनि हाबाया मोजाङै आलो गोजोनै जानानै थांदोंमोन नाथाय बेनि गेजेरावदि ओरैबायदि दासिमबो ससियेल मिडियानि दारै गुलुं गुजुं जानानै दङ थ' बेखौ लानानै दिनै सासे सिस्टाराहाय ओरैबायदि मोनसे जेम्स ब्रादारनि हाबाखौ लानानै मोनसे बाथ्राखौ लानानै बुंदोंमोन ना बिथांनि बाजैया लायनो डिभर्स जाखानाय बेफोरबायदि रावखौ लानानै नैबे पुर्निमा होननानै बुङोब्ला नोंथांमोना बयबो सिनायो बेखौ रावबो सिनायै गैया थ' बेखौ लानानै दिनै नैबे पुर्निमा सिस्टाराहाय जेम्स ब्रादारनि हाबाखौ लानानै दिनै बिथांनि बाजैखौ ओरैबायदि माने डिभर्स खालामनाय बेफोरबायदि बायदि राव लानानै बिथाङा दिनै ससियेल मिडियानि गाराव लाइभ फैनानै बाथ्राखौ बुंदोंमोन थ' बेखौनो दिनै फिन खेबसे जिहेतु मैदोम ब्रादाराहाय फिन खेबसे आरोबाव बिथां पुर्निमा बिथांखौ ओरैबायदि मोनसे रिप्लाइ होदोंदि जेम्स ब्रादारनि जानानै थ' बिथाङा माबायदि रावखौ लानानै बिथांनि मा बरगयारिखौहाय रिप्लाइ होखो थ' बेखौ नोंथांमोना गुवारै खोनासंलां पुर्निमानि फंनैसो आरो सावरायनो गोनां दंबावो जिबायदि जोंहा पुर्निमायाहाय जिबायदि जेम्स आदाखौ जिबायदि बदनाम खालामदों नङा होमबा लाइभआव फैनानै जिबायदि बाथ्रा बुंफैदों माथो डिभर्स जाखानायसोनो आं जोबोद गोजोननाय मोनदों नङाबा बेफोरबायदि बाथ्रा बुंफैदोंमोन नोंथांमोना बयबो नुखाबाय जानो हागौ नाथाय आं नैबे खर'आ थानो हायाखै बेफोरबायदि बाथ्रा बुंफैनायनि थाखाय आं माने खर'आ थानो हायाखै मानो होनोब्ला दिनै पुर्निमामोन बायदियाबो बेलेगनिफ्राय लाख लाख थाखा लुथिबोनाय मानसि बेजों लोगोसे बुङोबा गाज्रि जायो नाथाय बुंगोन आं दिनै मोनसे फंनैसो बाथ्रा बुंगोन आङो रावनिबो खर'आव दानां आरो पुर्निमानि खर'आवबो दानां मानो होनोब्ला नोङो साला निजेनो जिबायदि फाल्तु मानसिखा आरो जेम्स आटानि नोङो हिनजावखौ मा होननो फैदो डिभर्स जाखानाय माबा माबि नोङो बक्सिदलाबाय फैदों नङा होमबा फैनानैहाय नों निजेनि बेकग्राउन्डखौ साननानै नाय नोंनि निजेनि थांखांनाय बाथ्राफोरखौ साननानै नाय दिनै आं बुंनो गोसो गैयामोन नाथाय बुंहोनांगौ बाध्य'आ नों खालामदों मिथिबाय ना दिनै नोंखौ सोर साबेसेया मोजां मोनो नाय मैयानि आं भिडिअ खालामनायावहाय 1 घन्टायाव मेक्सिमाम 11,000 मानसिया नायदों आंनि कमेन्ट बक्सआव थांनानै फरायहै नोङो साला बुन्दि नोङो फरायहै नोंखौ माबादि रायदों मानसिफोरा नों सानदों नामा नोंखौ जोबोद मोजां मोनो साननानै हा बुंगोन आं दिनैनि भिडिअआवहाय मिथिबाय नों गावनि खिबुखौ साफा खालामनानै लाग्रो बिनि उनाव बेलेगनि हिनजावखौ टारगेट खालाम मिथिबाय साला खोनासं फार्स्ट टाइम हौवाया बहा थांखो नोंनिया फार्स्ट टाइम हौवाया बोरो नोंनि फार्स्ट टाइम हाबा जानाय हौवाया बोरो पुर्निमा बहा थांखो गथ' सासे दंमोन जे बहा थांखो सेकेन्ड बाराव सोरजों हाबा जाया नोंलाय आर्मि हौवाया बोरो बाथ्रा बुंनो फैदों फल्स खुलिगोन आङो खिन्थु मिथिबाय बाथ्रा बुंनो फैदों आर्मि हौवाया बोरो नोंनिया हो बङाइगाव जे थायोमोन नोङो बङाइगाव दिनै मानो थानो हायाखै नोंलाय बुरबक हो बङाइगाव मानो थानो हायाखै सोर हौवाजों नोङो कर्टआव केस होजाया सोरजों केस होजाया नोङो मानो थानो हायाखै दिनै गुवाहाटि सिटियाव मानो खारबोनानै थाफैदों नोंलाय गुवाहाटि सिटियाव मानि थाखाय खारबोनानै थाफैदों चिरां जिल्लानि मनजित दासआ सोर गुवाहाटिनि मनजित दासआ सोर चिरां जिल्लायाव साख्रि मावग्रा मनजित दासआ सोर नुवाखै सानदों जिबादि फंबाया कमेन्ट खालामदों नोंखौ हारसा हौवाजों नेपालावसो नुदोंमोन होननानै बेथार मिथिबाय हारसा हौवा मनजित दास सोर बेयो बाथ्रा बुंनो फैदों हा फार्स्ट टाइम हौवायाबो नोंना गैला डिभर्स जाबाय नोंनिया ना बा गारलायबाय सेकेन्ड टाइम आर्मि हौवाजों स्क्रिनाव होनानै होगोन आङो आर्मि हौवाजों हा बेबो गैला कर्ट केस होजाबाय नोङो हा 3 टाइम नोङो 3 टाइम सोरजों आरो हा बडलेण्ड रादाब मैखोम जोंहा ब्रादारजों माबा माबि जानानै बे गैला हा 4th टाइम दा सोरजों दङ मनजित दासजों ना सोरजों नुवाखै सानदों आं होनखादों आल्टु फाल्टु खालामोब्ला जिबादि गुवाहाटियाव खारबोदों दा नोंगौ मोनथिदों गुवाहाटियाव दङ नोङो मिथिबाय दा नुयो आं नोंखौ गुवाहाटियाव माजे माजे क्रेटा गारि लानानै सलाय नङा होमबा क्रेटा गारिजों थाङो नोङो हा गासिबो इनफरमेसन हाबजोबो खिन्थु जोंनावहाय मिथिबाय ना आंखायो माब्लाबा ना बङाइगाव थानो हायाखै नोङो गुवाहाटियाव खारबोदों गुवाहाटिनिफ्रायबो खारनांगोन नोङो आं खादों सिदा बाथ्रा पुर्निमा नोङो गुवाहाटिनिफ्रायबो खारनांगोन नायबाय था मिथिबाय ना जिबादि मालाय हाबा जाफुनाय
हाबा जाखांनानै नोङो सानसे साननै जायैयावनो नोङो जिबायदि नोङो बाथ्रा बुंफैनो फैदोंना आरो जोंहा ओरै माबायाबो एडिटिं एमजे मोनहाबो जिबायदि रेकर्ड लायै लायै दामदों आरोना ओइ जोंना पुर्निमा मेदामा माबा मोनसे मेदाम घन्टानि मेदाम बियो सोर मेदाम बेलाय पुर्निमायालाय घन्टा मा दं बेनाव हा आगे फिसे बेकग्राउन्ड बेजों रावबो गैया मिथिबाय बुजियो आङो मिथिबायना सोर दं बेनावलाय हा बेलेगनि लानानै दादागिरि देखायनायखौ बाद हो मिथिबाय बुजिबायना बुजिदों निजे खुद लेभेल देखाय मिथिबायना बेवहाय सोरबा सासेनिखौ लानानै बेवहाय ससियेल मिडियायाव लेभेल देखाय फैयोबा खिथि फैयोबा नै आसि बिमा दामो जोङो मिथिबाय आं होनखादों नोंखौ आङो बुंनो गोसो गैलामोन आङो गोसोआव जोबोद गाज्रि मोनदों मानो होनोब्ला बेफोरबायदि सोरबा सासे मानसिखौहाय ट्रल खालामनायनि सिगां माबा मोनसे बदनाम खालामनायनि सिगां गावनि बेकग्राउन्डखौ सानग्रो साला नों निजेनो साथाम साब्रै हौवा गारनानै फैबाय नोङो हा दिनै आरो नोङो मा होननो फैदों दिनै जेम्स जाटानि हिनजावखौ दिनै नोङो डिभर्स जाखानाय मायबा मायबि बखिनो फैदों नोङो साला हा सासे हौवा गारबाय सेकेन्ड टाइम आर्मिजों हाबा जाबाय बेजोंबो गारबाय नै दा आरो सोरजों आं खादों पुर्निमा जिबनाव ना एसे सान मिथिबायना बेलेगखौ बुङैनि सिगां गावनि बाथ्राखौ खेबसे नङा हाजार बार सानग्रो नोङो बेनि उनाव बाथ्राखौ बुंनो नाजा मिथिबाय दिनै मैदोमा फल्स खेंदों नोंनि मिथिबाय आरो खेंगोन मिथिबायना बेफोर फंनैसोल' खेंदों आङो आरो फंब्रै फंबा खेंनांगौबा ना मिथिबाय आंखायो जेम्स ब्रादारखौ जिबायदि बदनाम खालामफैदोंमोन ससियेल मिडियायावहाय हा पुर्निमायाहाय जिबायदि फुलमन ना माबा पुर्निमा आं मिथिया बारा पुर्निमा होननानै मिथिया आङो जिबायदि बाथ्रा बुंफैदोंमोन ना डिभर्स जाखानाय बायदिसिना माबा माबि बखिफैदोंमोन ना बेफोरखौ लानो नाङा गावनि खिबुनि दाखोनखौ गाव नुवाखै बियो मिथिबाय बे जे अलरेडि सानै साथाम हौवाजों हा होनला आङो मिथिबाय गासिबो आङो डिसप्लेयाव होनानै होजोबगोन आङो नाय सोर हौवाजों सोर मनजित दास बेबो मिथिबाय होना होगोन आं बहाय बेथा गोग्गोमैनो बिथांखौ दिनैनि दिनाव दामनांगौमोन नङा होमब्ला लोगोफोर जायनि जाहोनाव बिथां जेम्स ब्रादार मोना गावसोर सानैजों गोसो गोरोबनानै जेरैबायदि हाबा जाबाय बिथांखौ मानो नोंथांमोना बेफोरबायदि डिभर्स होनांगौ सानैनि गेजेरावसो गोरोबलायखानासो मोनथिलायखानासो बेफोरबायदि हाबा जायो नङा होमब्ला लोगोफोर जायबाबो सुबुङा बेफोरबायदि संसारनि माने बाला गुदुं गानायावहाय उन सिगां आगे बेसे साना हुआ मोनथिया हसिया रावबो सुबुङाहाय बिदि हाबा जाया आरोना लोगोफोर थ' बेनोमोन लोगोफोर भिडिअ निसय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो बुजि मोनखाबाय बिथां मैदोम ब्रादारा पुर्निमा सिस्टारनिसिम मा रिप्लाइ होफिनखो आरोना लोगोफोर थ' जियानो जा बेनि गेजेराव आरो आं बांद्राय बाथ्राखौ बुंनो होननानै सानाखै भिडिअखौ फोलावला बुंनानै नङा होमब्ला लोगोफोर आंनिख्रुइबो बांसिन नोंथांमोना साननो हानाय गोहोगोरा सुबुं दंखायो मेलेमजिबिखा बुजि मोनखानाय नङा होमब्ला लोगोफोर थ' जियानो जा जोबथारनायाव नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोननि सेरावहाय फिन लाबोनायाव आंनि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय बयनियावबो निमाहा बिबाय आरो बेजोंनो नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबनायाव बे खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायदो बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअ होबाय थायोब्ला नोंथांनियाव गिबियै नटिफिकेसना सहैनाय बायदि स' थेंक इउ सो माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय